Angin roh. Angin roh. Này. Angin roh. नै लोगोफोर जोंनि दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जेराव जि गोसो जायो बेखौनो खालामो लोगोफोर दानिया गोसो जाबानो थांनाय माबा खालामनाय गोसो जाबानो जि गोसो जायो बेखौनो दानिया खालामो दानि सेंग्रा सिख्लाफोरा स' लोगोफोर जोंनि मस्त' लोगोफोर कलेज लोगोफोर स्कुल बेयावनो सोरबा इदि रमान्स खालामो लोगोफोर बेसे माने सिमायानो गैला लोगोफोर लाजिनाय साजिनाय एख' गैला लोगोफोर दानि जोंनि बर' सिख्लाफोर सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआव लोगोफोर जोंनि दानि बर' सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआव लोगोफोर लाजिनाय साजिनाय एख' गैला सेस स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुगैयो लोगोफोर बैफोर सेंग्रा सिख्लाफोरखौ लोगोफोर इदिनो जानांगोन नामा नोंसोर बिदिनो जानांगोन नामा नोंथांमोना कमेन्टआव खोन्था हो लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दामबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर